खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 4 सेप्तेम्बर 2023 बाराय जाबाय समबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि काछार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बागा बाजार आरो सापटा ग्राम गाव पन्चायतनि सेक्रेटारिया सरकारनिफ्राय फैनाय माखासे रांफोरखौ जाख'नायनि जाहोनाव एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरि फैसा जाख'ग्रानि मुङा जाबाय अमिताभ नाथ। अमिताभ नाथनि सायाव काछार डिस्ट्रिक्टनि चिफ एग्जिकिउटिभ अफिसार रन्जित कुमार लस्करा केस खालामनायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। नगाव जिल्लानि सिङाव थानाय कलियाबराव मोनसे हाखरनिफ्राय सासे आइजोनि गोथै सह बोखांनो हादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय रशिदा बेगम, मुस्लिम आइजो आरो बिनि 7 बोसोर बैसोनि फिसाज्ला गथ'आबो दासिमाव गोमाना दङ। नाथाय रशिदा बेगमा माबोरै थैखो आरो बिनि फिसाज्लाया बोरै गोमाखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसआ गोथौयै नायबिजिरगासिनो दङ। हाब्रुनि लामाजों थाबायनायनि गोनांथि गैला। फैगौ नबेम्बर दाननि गेजेरावनो 14 नं चिरांदुवार बिटिसि बियाबाव हाब्रु गानानै थाबायनांगौनि लामा थानाय नंलिया होननानै इएम रन्जित बसुमतारिया फोरमायदों। 14 नं चिरां कनस्टिटुयेन्सिनि बियाबनि सिङाव आं नोजोर खालामदों देग्लाय खुनु स्किम नङा। जोंनियाव जेसेबां हाब्रु लामा दङ बेखौ आर्टफिलिं आरो सेन्ड ग्रेभेल बेखौ जोंनि ब्लकनि गेजेरजों VCTC फोरनि गेजेरजों बे खामानिखौ मावजोबनानै होनो जों देग्लाय टारगेट लाबाय। नभेम्बरनि गेजेराव जों फोजोबगोन। खुनु गामियावनो जोंनियाव जोङो नभेम्बरनि उननिफ्राय हाब्रु गानाय लामाखौ जों दोनलिया। बहाबा गामिया इनफरमेसन होस'यो जुदि दङब्लाबो बेखौ जोङो दैज्लांनि सिगांसिम जों मावनानै फोजोबगोन। 2 नाम्बाराव जोंनियाव स्पेसियेलि साहा ओनसोलाव माइ गायनायनि सायाव बिराद समस्या जाबाय थायोमोन, जेराव जोंनि बर' हारिया आबादनि सायावनो सोनारना थायो। बेनिखायनो बै आबाद बिथिङाव दै मोनैनि थाखाय जोङो बान्दो सिफायबाय थानायनि थाखाय जोङो खामानिखौ मावनो हायाखैमोन। देग्लाय जोंनि सरकारा मानब गेदेर प्रमद सारनि बिथोन बायदियै फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि 14 नं कनस्टिटुयेन्सिनि सिङावहाय 3 मिनि सुइस गेट बानायनाय जादों आरो बिनिनो 2खौ जोङो दाखालि अपेनिं खालामखांबाय। दा मोनसेखौ जोङो 3 नाम्बारखौ बानायदों। खोब गोजोननाय मोनदों। फ्राय जोंनियावहाय दा हमनानै ला नोंथांमोननि गामियाव खैथा गामि? नोंथांमोननि एरियायाव 4 गामिसो, 4सो गामि। बेवहायबोथ' बिराद बुरजा गामि सल्भ जाबाय। आरो सान्तिपुराव मोनसे जों मिनि सुइस गेट बानायदों। बेवहाय गोबां गामियानो सेल्फ सल्भ जादों, जायनि जाहोनाव देग्लाय माइनि थाखाय दैनि आंखाल जानानै फैदों। आरो अब्लाबो जोंहा गोबां मावबावनांगौ दङ। बोसोरथामाव बोसोरखौथ' जों मावनो मोनखायाखै आरो बोसोरनै दंबावो। बोसोरनैयाव जेसेबां हायो जों मावनो नाजालांबाय थागोन। माबायदिमोन लामाया सिगाङावथ' लामाया हाब्रु दैब्रु सास्तिमोन, जोङो थाबायनो। दा मोजां जाबाय, जोंहा गोजोननाय मोनबाय। थाबायजायामोन आवगायाव, मानसि लोमजाबाबो माबाबो जोंहा लांनोनो चान्स गैयामोन आरो। बेसे गोलाव लामाया खय किल'मिटार जागोनथाय? 3 किल'मिटार। सिगांनि सरकार थासान्दियावहाय मोनाखै, नायस'नाखै जोंखौ। मा गामि? दैसोमगुरि। जोंनि गामिया दैसोमगुरि। मा बुंगोन सारमोननिसिम जोंहा गोजोननाय थाबाय। दा लामा जायियाव लामा जानाय जाबाय नालाय। माबाफोर अभाबालाय बेराफारसे जोङो सुबिदानि थाखाय जोंनो नांगौ होननानै जोङो नागिरखाबायबा, जोंनो बबेयावबा दंग' खुरनाय, बबेयावबा माबा खालायनाय, सारमोनहाथ' दा नायगासिनो दङ नङा होमबा? नायबाय थालां। माब्लाबा माबा मोनसे जायोबाबो जोंखौ मालाबाबो रेकर्ड खालामनो मोननाय नङा, माबा खालामनो मोननाय नङा। जेनेबा नोंसोरनो नायफैबाय थानांगोन, नोंसोरनो नायबाय थानांगोन। जोंजों जेब्लायबो नोंसोरो सापर्टआव थानांगोन। जोंबो नोंसोरजों सापर्टआव दं। जोङो दा बेखौ जों जेब्लायबो हामलायबाय थायो। जोंनि लामाया बेसेबांबा गाज्रिमोन, जोङो आजां गाजां जोङो माइ मिलाव लांनांगौबाबो जों लांनो हायामोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।